खुलुमबाय बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। गिबियाव वाशिंटनाव हटेल हिल्टनाव बन्दुकधारी सासेया माने सिलाय लाग्रा सासेया गुलि चालना खालामदों। बेवहाय खुनुरुखुम माने रैखा मोनबाय डनाल्ड ट्राम्प आरो बिथांनि बिसि बिथांनि न'खरनि मानसिफोर आरो भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोनहा दङमोन बे माने हटेलाव। बे हटेलाव वाशिंटननि हटेल हिल्टनाव माबायानो डनाल्ड ट्राम्पआनो मोनसे डिनार पार्टी आयोजन खालामदोंमोन व्हाइट हाउस करेस्पन्डेन्ट्स एस'सिएशननि। दा बे डिनार पार्टियाव राष्ट्रपति डनाल्ड ट्राम्प आरो माने सांबादिकफोर माने सांबादिकफोरजों बिथाङा रायलायगासिनो दंमोन। बे समावनो माने प्रेस मिट थायो नालाय, दा बे समावनो गुलि गावनायनि सोदोब खोनायो आरो लगे लगे सिकिउरिटिफ्रा बिथांखौ मोजाङै रैखाथि होनानै सिकिउरिटि होनानै दस्रा सेफ जायगायाव लानानै थाङो। दा बेसो जादों साननो गोनां बाथ्राया, माब्रै बे सिलाय लानानै हाबनो मोनखो जाय माने गावदों आरो। दा बेनिफ्राय बेवहाय राष्ट्रपति ट्राम्प, फार्स्ट लेडि, ओमफ्राय भाइस प्रेसिडेन्ट जेडि भेन्स आरो गोबां माने अफिसियेल स्टाफ गिदिर गिदिर बिबानगिरिफोरा दंजोबोमोन। आरो बेवहाय 2600 जन माने 2600 जन आलासिफोर दङमोन, माने हलिउडनि एक्टर्सफोर, सांबादिकफोर माने रिपर्टारफोर गोबां दङमोन। बिसोरो माने जेबो खैफोदाव गोग्लैनाङासै, खिन्थु बेबादि माने जाथाया माब्रै जानो मोनखो, डनाल्ड ट्राम्पनि सिकिउरिटियाव माब्रै बेबादि माने गब्लं थाखो, रैखाथियाव माब्रै बेबादि उइक पइन्ट थाखो, बेसो जादों साननो गोनां बाथ्राया। जिखुनु डनाल्ड ट्राम्पआ होनदों बे इराननि जुद्धजों जेबो लिंक गैया बे घटनाया। बेनिफ्राय बे गुलि गावग्राखौ लगे लगे सिकिउरिटिया हमनो हाबाय आरो बिनि मुङानो जाहैबाय थमास एलेन। मानो गावनो नागिरदोंमोन बेफोरखौ उनाव सिकिउरिटिफ्रा बेखौ माने माबानानै दिरुनखागोन। दा वेल्थ रिपर्ट 2026 नि मथे भारतआव दा 19,877 जोबोद धोनि मानसिफोर दङनो। बिथांमोननाव सासेयाव खमावबो 282.75 कौटि दङ। आरो बेबादि अति धनि मानसिफोरा भारतआव 2031 सनाव जाहैगोन 25,217। बेबादिनो अर्बुदपतिफोर दा दङ 207 भारतआव, आरो 2031 सनाव 313 जाहैगोन। अर्बुदपति होनोबाथ' मुकेश आम्बानी, गौतम आदानी, बेबादिनो टाटा बेफोरबायदि गोबां दङ। दा बेबायदि बिरला, गद्रेज बेफोरखौ दा बेबायदि अर्बुदपतिफ्राबो 2031आव 313 जन जाहैगोन। नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, गुरैयै खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।